रायजो राजानि प्रग्राम नङा बियो वार्कार्सफोरसो 10टा प्राइमारिनिफ्राय 20 जन वार्कारफोरखौ लेंहरनानै गासै 200 जन वार्कारफोरखौ लानानै मोनसे वर्कशप फैगौ 2025 सनाव सेप्टेम्बर मासाव जानो गोनां इलेक्सनाव जों बोरै खामानि मावनो आरो पर्बत जराखौ बोरै देरहासार खालामो दा मोनसे रिपर्ट लादों जोङो 2020 सनाव जायफोर प्राइमारिफ्राव जों जेनदोंमोन बे प्राइमारियाबो 2024 सननि एमपि इलेक्सनाव देरहाफैदों आरोबाव देरहानो एसे नांबावगौ दा 20 सनाव जोङो 10टा प्राइमारिनि सिङाव नायोबा 4टासो प्राइमारियाल'नो क्लियार देरहादों बाखि खिन्थु 25आव बे बारायफैदों आरो बेनिफ्राय 2024 एमपिआव बे बारायफैदों खिन्थु लासै लासै दा जोङो केडार भित्तिक जिबायदि खामानि मावबाय थादों दा मथा-मथि बुंनो थाङोबा मोननैसो प्राइमारिनि अनगायै बाखियाव फ्राय क्लियार भिक्टरि बा क्लियार देरहानायखौ नुनो मोनदों ओंखायनो पर्बत जराया इउपिपिएलआ जयै मावलायनांगौ गुबुन गुबुन हारिनि गेजेराव खौसे गोरोबलायनानै मावनांगौ बेबायदिनि गेजेरजों पर्बत जराखौ जों डेभेलप खालामनो हायोबा गभर्नमेन्टआव सामिल जानो हागोन आरो गभर्नमेन्टआव सामिल जायाबा अपोजिशनाव थानानै मोनसे एरियाया साफार जायो डिप्राइभ जाबाय थायो दा मनमुना देरहालांबाय आंहा बेक्तिगतभाबै बुंनांगौ जेबो गैया देरहानाय समाव बयनोबो जों कंग्रेचुलेसन होदों खिन्थु अपोजिशनाव 5टा बोसोर थानायनि उनावहाय पर्बत जरानि रायजो राजाफ्रा गावसोरनो फिल खालामदों दिनै अपोजिशनाव थानानै माबायदि डिप्राइभ जाखो दा आरोबाव नैबे 25तानि इलेक्सनाव भुल क्रमाव अपोजिशना देरहालांनांगौबा आरो गभर्नमेन्टआव सामिल जायाबा पर्बत जराया डिप्राइभ जागोन दा ओंखायनो एबार रायजो राजाफ्रा बेखौ सानै हय डिसिसन लादों आं खावलायदों आरो जोंनि कर्मीफ्रा मोनसे प्रतिज्ञा लाबाय जे जेरैखिजाया देरहालांनांगौ आरो सरकाराव जोङो सामिल जानांगौ ओंखायनो बेखौनो लानानै दिनै वार्कार्सफोरनि गेजेराव जोङो मोनसे एवारनेस लाबोनो आरो खौसे खामानि मावलांनांगौ मिशन क'क्राझार मिशन पर्बत जरा आरो पर्बत जराखौ देरहाथारनांगौनि मोनसे मिशन फैबाय थानाय जे बिटिसि बिसायख'थियाव जे पर्बत जरायाव गुबुन समस्तिनिफ्राय बिजाथि फसंगोन होननानै जोङो खोनानो मोनदों मोनसे हानजायाव बिजाथि फसंनाया सोरनिफ्राय जायो सोरनिफ्राय जाया बे गोदान खोथा नङा खिन्थु दिनैसिम बेनि सायाव जेबो रायलायनाय जायाखै आरो पर्बत जरानिफ्रायनो जुदि उपजुक्त मानसि ओंखारोबा देरहागोन बादि मानसि ओंखारोबा खारन सार्भे सोलिगासिनो दं बेवहाय केन्डिडेटखौ लानानैबो सार्भे सोलिगासिनो दं आरो बे सार्भेखौ जों मावाखै सार्भेया दिल्लीयाव मावगासिनो दं आरो जेनेबा मुम्बाइआव मावगासिनो दं बिसोरनि रिपर्टफ्रा मा फैयो बिनि सायाव बेस खालामनानै सोरजों रासिन देरहानायनि सम्भाबना दं बेनो टिकेट होगोन